खुलुमबाय लोगोफोर आगस्तनि 1 तारिखमोन आरो 2026 थांनाय शनिबार खालि हराव मोनसे खोब दुखुनांथाव जाथाय जोंनि आसामनि हाइलाकान्दि होननाय डिस्ट्रिक्टनि आरो बे जाथाया जादोंमोन आलयसरा होननाय थाइसे जायगानि आरो बे आलयसरानि जि पुलिस स्टेशन गोलैयो बियो काटलिसरा होनो बे जायगायाव थिक हाइवेनि खाथियावनो नखरसे मानसिनि न'आव जानाय जाथाय आरो जाय जाथाया दिनै गासै आसामावनो गासै सुबुंफोरा दिनै सिन्तायाव गोलैना दोङो जे एक्चुअली इमान उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोरबायदि खामानिखौ माबोरै मावनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायजुब आं आसा खालामो नोंथांमोनाबो जायफोरा मिथियाखै बा मिथिदोबाबो जाय डिटेल्सै मिथियाखै बे जाथायखौ नोंथांमोना डिटेल्सै मिथिनो हागोन आरो लोगोसे आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। बे जाथाया सासे 15 बैसोनि लाइमोन क्लास 10 फरायबायदोंमोन आरो बिसोर गामियाव मोनसे हाबा टाइपनि माबाफोर फांसन सलायबायदोंमोन बेखौ आङो थिक मोजाङै मिथिया मुथथे जायखिजाया माबा मोनसे न'खराव खाथिनि न'खराव माबा मोनसे पर्व सलायबायदोंमोन आरो न'खरनि गासैबो बैसानाव थांदोंमोन हराव ओंखाम जानो होननानै जानाय लोंनायबो दोनखायोमोन नालाय बिनि उनाव बै जेराव बे कासकर्मआ जाबायदोंमोन बै जायगायावनो बे उन्दै गथ'आ बेयाव गावसानि बिबथैनि फिसालाजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै एसे नांलाय खमलाय जायो आरो बे नांलाय खमलाय जानायनि उनाव बे रागा जानानै बिमा बिफानो खोन्थानानै थिक 10:30 बियो न'आव फैफिनो आरो बै समाव न'आव हारसिं बाखि मानसिफोरा सब बैयावनो थाबोदो। बिनि उनाव न'खरनि मानसिफोरा फैयो 1 घन्टासो उनाव 11:30 बिदि टाइमाव फैयो गासै कासकर्म जोबनानै आरो बिनि उनाव बै गथ'नि थाखाय एसे जाग्राबो लाना फैयो ओंखामफोर जि होदोंमोन बेयाव बेखौ लाना फैयोमोन फिसाजोनि थाखाय। बिमाया बुंनाय मथै फैनानै जेब्ला दरजा खुलिनानै नायफैयो बिसोरनि न'नि जि दरजा खुलिनाय लोगो लोगो जाय मोनसे रुम मोनो बै रुमाव हायाव बै फिसाजोआ गोलैनानै दोङो खर'आ गावनाय खाफालखै गावनाय आरो बै खर' आरो खाफालनि थैजों गासै बडिया गोरजा जाजोबनानै दङ। बिनि उनाव बिथांमोना बै काटलिसरा होननाय जि पुलिस स्टेशन दङ बै पुलिस स्टेशनाव खबर हरो खबर हरनानै लोगो लोगो पुलिसफोराबो फैयो आरो अलरेडि 3 एरेस्टबो जादो जायनि बैसोआ 17 निफ्राय 19 बे गेजेरावनो 3निबो बैसोआ। बिथां SSP अमिताभ सिन्हाया बुंदो जे गासैनिबो बैसोआ 17 निफ्राय 19 इयार्सनि गेजेराव नाथाय थेवबो जोङो आदालताव आपिल खालामगोन जाय खासे टिनेजार दोङो जाय जोंनि भारताव मोनसे बैसोनि लिमिटआ जाबाय 18 बैसोनि उनावसो माबा मोनसे केस जायो नाथाय थेवबो बै 17 इयार्सनि गथ'खौबो माने रायजोनि सिगाङाव जनायदो जे बिखौबो जों आपिल खालामगोन बिखौबो एडाल्ट दोननानै केस खालामनो थाखाय। दा खोन्थाया ओरैबायदि जायो पुलिसफोरा थाङो बेयाव थांनानै जि घटनाखौ बिथांमोना खोन्थादों नोंथांमोना आंनो मा रखमबा मोनदों जे मा रखम बेफोरबायदि खामानि मावनो हागोन। न'खराव जि रड दोङो लहा थबसि देग्रा बा दालि साखावग्रा बेफोरबायदि बुस्थुखौ बिनि प्राइभेट पार्टआव सोनानै होदो बिनि प्राइभेट पार्टखौ पुरा डेमेज खालामजोबदो बिनि उनाव खर'आव खाफालाव मोदोमाव जेखै मेखैनो माने गाराय गेदेर गेदेर जेजों मोन्दो बेजोंनो उसुंनिफ्राय जेखौ मोन्दो बेखौनो लाना फैनानै बिसोरो बै गथ'खौ आघात खालामदो आरो जेब्ला बै बडिखौ बिथांमोना लाङो बै समावबो बै प्राइभेट पार्टआव लहानि रड मोनो
अब्ला साननानै नाय इमान उन्दै उन्दै गथ' मात्र 17निफ्राय 19 बैसोनि गथ'फोर बिसोरो इमान मोनसे अत्याचार खामानि मावदो बेखौ माने जेब्लाबो गनायजाथारा। दिनै बिथां एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस समीर दापर बरुवा होननाय मुंनि बिथाङा बुंदो जे बिसोरनि सायाव बिराद गेदेर गेदेर धारा लगायदो BNS सेक्सन 103 सेक्सन 65 एन्ड पस्क' सेक्सन 6 बेफोर धाराखौ लगायदो आरो आसा खालामदो जे फास्ट ट्रेकआव सालायनानै बे केसखौ खोब थाबैनो क्ल'ज खालामगोन होननानै। नाथाय बिसोरनि गामिनि सुबुंफोरा रायजोफोरा लोगो नांनानै जेब्ला बे केसखौ खोनायो हाइलाकान्दिनिफ्राय बराक भेलि मिज'राम थांनाय जाय लामा बे लामाखौबो बिसोरो बेखालि सानडे खालि ब्लक खालामजोबो। नाथाय पुलिसफोरा रिक्वेस्ट खालामदो जोङो खामानिखौ मोजाङैनो मावगोन आरो खोब थाबैनो मावगोन होननानै। नाथाय सिन्ता खालामनो गोनां बाथ्रा दिनै गामिफोरावबो बेफोरबायदि केस जानो हमदों जेराव जों गामिखौनो बयनिख्रुइ सेफ होननानै साननानै थायो। जों सानो टाउनफोरावसो बा सहरफोरावसो बेफोरबायदि जाथाया जायो होननानै। दिनै बे केसा नोंथांमोना जायफोरा मिथिगो दिल्लीनि निर्भया केस बहुत बोसोर जाबाय बे निर्भया केसआवबो बेफोरबायदिनो जाथाय जादोंमोन। लहानि रड प्राइभेट पार्टआव सोना होनाय आरो बे मोनसेयाबो थिग बेफोरबायदिनो दावराव दावसिया जागासिनो दङ। जायफोरा मिथियाखै नोंथांमोना बे भिडिअनि थ्रुयैथ' मिथिबाय आरो लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय आरो जायफोरा गोदानै फैदो नोंथांमोनखौ आरोबाव खनसे रिक्वेस्ट खालामबाय आङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। गोजोन्थों।